मा हाग्रानिफ्राय हाग्रासिनसो मोनलांसिनखोब्रा माखौबा साबिखौ होआखिसैनो मा बुस्थु दे साबिखौ होना लायाखैनो ओरैनो साबि होआबा हाग्राबारि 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 बेग लागायनानै लोङो थांदोब्रा बोराय फैयाखै मा लोब्बा बस थांगोन फ्रि खाना लांनो मोनजोबखायो गासिबो बे दखलाथ' ओरैनो नोंसिनि जाबायना बेदो दा जों दसे थानानै हाग्रा गेजेराव हाबहैसिगोन र' नायलांबाय था नोंथांमोना औवाखौ दानसै नोङो ओरै थांबावसैलै फै ओरै थांबावसै औ औवाखौ लांबा जाया नोंदां मा हाग्रानिफ्राय हाग्रासिनसो मोनलांसिनखोब्रा जालालै लेवारसो बारलाजोबसिगोन गियाखै ओइ बारा दासो बारदों नै थाव दानलाबायनो आरे एफा गोजान लांबावनांगौसो